गिबियाव गासैबो बिटिआर इनफो ब्लग्स नायगिरि रायजो राजाफोरनिसिम आंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। दा नैबे भिडिअनि गेजेरजों आङो नोंथांमोननो माखासे फोरमायथिनाय बा मिथिनो लुबैनाय बाथ्राखौ आङो फोसावनो सानदों। मानोना दाखालिसो जोंनि जायनाखि मुंदांखा नाफाथि, बे नाफाथिया माखासे भाइरेल जादोंमोन आरो गोबांथा बाथ्रा खोनानो मोन्दोंमोन जे बुजालायनाय, हमजालायनाय बेफोरबायदि गोबां बाथ्रा जोङो ससियेल मिडियाफ्राव जोङो नुनो मोननाय जादोंमोन। दा जाथायफ्रा मामोन बेफोरनि माखासे खेंफोरथिफोरखौबो जों नुनाय जादोंमोन। नाथाय आंनि नैबे भिडिअआ, बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो बेखौनो मिथिहोनो हास्थायदों जे जायनाखि भाइरेल खालामग्रा हान्जा आरो नाफाथि, बिथांमोना नुजाथिलायदों आरो बेवहाय माखासे सावरायलायनायनि गेजेरजों माखासे कनफार्मेसन बा सुद्रायलायनाय बेखौहाय बिसोरो खालामलायदों। दा बेवहाय मा रोखोमै बिसोरो कमप्रमाइस खालामदों, बे कमप्रमाइस खालामनायखौ नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों नुगोन। दा बेनिखायनो आं आसा खालामो साफ्रोमबो नायगिरि रायजो राजाफ्रा नैबे भिडिअनि गेजेरजों मिथिनो मोनगोन। बेनिखायनो नोंथांमोनखौ आङो भिडिअखौ जोबजासिम नायलांनो थाखाय खावलायबाय। गोजोन्थों। दाखालि फुंबिलि 4टा बाजियाव जितु जानानै थांनाय जाथाय, बे जाथायनि सोमोन्दै मोननैबो पार्टिजों बा बालागाव समाजनि सेंग्राफोर आरो जिहेतु लामाजों थांबाय थानाय गामि खाथिनि नाफाथि इउटुबार बिथांमोननि गेजेराव जिहेतु भुल बुजाबुजि जाथाय जालाङो, बे जाथायनि सोमोन्दै दिनै बे समाव बिसोरो मोननैबो पार्टिजों गोरोबलायनो होननानै सानदों। सेंग्राफोर आरो नाफाथि इउटुबार बिसोरो सानैबो बा मोननैबो पार्टिजों बुजाबुजि कमप्रमाइस खालामलायसिगोन। माने दाख्लै जा जालांबाय बेखौ लानानै दिनै मोनसे कमप्रमाइस होनो नागिरदों। नाफाथि हाज'वारिजों जों जमा रायज्लायदोंमोन गोसो लानानै। ओरैबायदि जादों आरो दाख्लैनि हिसाबै बेबायदि एसेबां मानि भाइरेल जानायनि माबा नङामोन। बेखौ बेलेगासो लिक आउट खालामनानै भाइरेल खालामना होदों। जोंनिफ्रायथ' बिदि लिक आउट जालांदों बेबायदि नङामोन आरो। माने भुल गोरोन्थियावसो जाफ्लांनाय बेफोरबायदिया, मिसआन्डारस्टेन्डिंआवसो जानाय। बेखौनो लानानै दिनै सावरायनानै जों जमा गोरोबलायनानै थानो होननानै दिनै नैबेयावहाय जमा जाफैदों आरो जोङो गोरोबलायना थानो होननानै। बेखौनो रायजो राजाफोरा नुदोंबा नैबे नाफाथि हाज'वारियाबो माने 2टा बाजियाव बयबाबो जेनेबा जोंबो एसे सन्देहखौ खालामखागोन नालाय, हरनि 2टा बाजियाव थाब फैयोबा जोंबो एसे सन्देह खालामखागोन। बेखौनो लानानै गोरोन्थियावसो बुजिलायनाय जादों नालाय, बिदि एसेबांबो माबा जायाखैमोन। ओमफ्राय जोंनि गेजेरावबो बिदि एसेबां माबा जायाखै आरो। बेखौनो दिनै क्लियारिफिकेसन होनानै रायजो राजाखौ मिथिहोनो बेबायदि जायाखै होननानै मिथिहोनो दिनै जों नैबे क्लियारिफिकेसन आरो नैबे माबाखौ गोरोबनायखौ लाबोनो जों जमा जादों। बेवहाय नाफाथिया मा बुङो? खुलुमबाय बयखौबो रायजो राजा नोंथांमोननिसिमहाय। ओमफ्राय आङो दिनै बेखौनो बुंनो सानदों, जेनेबा जिखिनि जोंनि बे भिडिअआ माने भाइरेल जानानै थांबाय बिनि बागैनो। ओमफ्राय दा बे भाइरेल जाना थांनाय भिडिअआवहाय जोङो जयै माबा कमप्रमाइस खालामनो भिडिअखौ लाबोनाय जाबाय आरो। ओमफ्राय दा जोंनाबो माने भुल जायाखै नङा जादों। जोंबो एसेबांखिनि बेबायदि हर टाइमावहाय जोंनाबो लाखिफैनाया जोंनाबो माने गोरोन्थिया जादों आरो। दा बिनि थाखायनो बिसोरबो बुजिस्लाबियाव जेनेबा बिदिनो एसे एना एनि जाबाय। ओमफ्राय दा बिसोर आदामोनाबो जोंनि गामि खाथिनिनो। ओमफ्राय दा बिसोरबो माने इसेबां बिदि हरनि टाइम समावहाय बिसोरबो माने डिउटि नेदोंमोन आरो। बिसोरनि गामियाव माने बिराद सिखावफोर। जों मोननैबो दोलोनि गेजेरावहाय भुल बुजाबुजि जादोंमोन। दा बे जाथायखौहाय जोङो मोननै दोलोजोंहाय कमप्रमाइस खालामबाय।